थाबैनो फाहामनायनि बेब'स्थाखौ लायो जों साइकेल दिले অংশগ্রহণ করব আপোনালোকৰ কাৰণে বা আপোনালোকৰ সাইকেল যদি বেয়া হয় পাঞ্চাৰ হয় তো আপোনালোকৰ এই পাঞ্চাৰটো আমি ঠিক কৰিবৰ বাবে আমাৰ সাইকেল মেকানিক ঠিক কৰা হৈছে এই গতিকে আপোনালোকে চিন্তা কৰিব নালাগে আমি সকলোৰে আজি ডিমাকুছিনি বালিস্তা গাमिनि जि गेलेग्रा फोथार যোগাৰ আমি কৰিছো UPPL नि सापर्टार गासै हारि माहारिनि जि सापर्टारफोर बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों जोङो फोरमान खालामनो हायो जोंहा दिनै जों नुबाय जोंनि टारगेटआ 7000 मोन किन्तु 7000 निबो दिनै बांसिन जोंनि सापर्टारफोरा बे साइकेल रेडियाव बाहागो लादों आरो बेयाव स्वतःस्फूर्तभावे मानसिफ्रा बाहागो लादों आरो बेनो फोरमान जायो जे भेरगाव समष्टियाव UPPL आ देरहानाया रोखा जाबाय आरो बेयाव कुनु राजनीति हानजायानो जोंनि UPPL नि थाखाय फेक्टर नङा बेयो जोंनि कन्टेस्टआवनो फैया गुबुन राजनीति हानजाया आरो बे हिसाबै जोङो निश्चिन्तभावे जोङो 7 तारिखखौल' जों डिसेम्बरनि 7 तारिखखौल' जोङो नेनानै दंबाय थायो माब्ला बियो फैगोन माने दिनैनो जुदि जानाय मोनब्लाथ' बियो रोखाखासैमोन जोंनि UPPL नि दैदेनगिरि बिजाथि दावबायसा बर' बिथाङा देरहानाया रोखामोन आरो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जानो गोनां जि इलेक्सन दिनैनि साइकेलनि गेजेरजों हिसाबै सोरबाफोर गोनो गोथो दंबावोब्ला गुबुन पार्टियाव भट होगोन होननानै सोरबा सानबाय थादोंब्ला बिथांमोना गोरोन्थि मावनाय जागोन आरो बेखायनो बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायदों बिथांमोनाबो जाहाथे ओरैनो गावनि मुल्यबान भटखौ मिसइउज खालामालासे लस खालामालासे UPPL नि केन्डिडेट टेक्ट'रिक सावगारियाव भट होनानै दावबायसा बर' बिथांखौ जाहाथे देरहासार खालामो जों खावलायदों खाना ओमफ्राय भेरगाव समष्टि हिसाबै जों देरहानो थाखाय जिखिनि खामानि मावबाय जों रायजोनि गेजेराव देखायनो थाखाय हाजार हाजार रोजा रोजा जोंनि दोलोनि दैदेनगिरि नेता रायजो राजाफोरा ओंखारबोदों आरो दिनैनि बे मेसेजखौ जों नागिरदों भेरगाव समष्टियाव दावबायसा बर' देरहानाया खाथां जाबाय बेनि थाखाय जोङो रायजोनि गेजेराव मेसेज होनो थाखाय जोबथा प्रग्राम होननानै जों बुंजायो रायजोफोरखौ लानानै बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो भेरगाव समष्टियाव देरहानायखौ रोखा खालामनाय जाबाय आरो भेरगाव जिल्ला हिसाबै जों सानदों भेरगाव समष्टिनिफ्राय जोङो इलेक्शनखौ मोजां होयो आं खावलायनो थाबाय जाय दिनैनि नोंथाङा जाहाथे नोंथांमोना मा फोरमायनो नागिरदों जिहेतु दिनै PPFनि दैदेनगिरिफ्राबो दिनै बाइक रेलि लादों लांनो थाखाय खावलायबाय बेयाव जोङो जिबायदि जोङो थिखानाय जादों बेबायदिनो लांनो थाखाय आङो बा दैदेननो थाखाय आं खावलायबाय सोंनो लुबैदों जे बिथांमोना सानसेयावनो बोरै मोननै हानजानि रेलिखौ होखो दा माबा मोनसे गाज्रि जाथाय जायोब्ला बिनि दायित्वखौ सोर लागोन जोंनिफ्रायथ' जेबो जाया जों बेखौ रोखायै बुंदों नाथाय मोनसे समावनो सानसे खालारावनो मोनसे समष्टिनि माने मोननै दोलोनि साइकेल माने सालायनाय आरो बाइक रेलि बेखौ होनायाव एसे आख' फाख' जोङो मोनदों थेवब्लाबो जोंनिफ्राय गोजोनैनो जोङो जोंनि समष्टिखौ जोंनि साइकेलजों गिदिंनो थाखाय थांखि लानाय जादों फैबाय थानाय समाव जिहेतु नोङो भेरगाव समष्टिनिफ्राय नोङो रोजा रोजा भट लानानै जिहेतु देरहालांगोन बे रोजा रोजा भट लांना देरहाखांनायनि उनाव नोंथाङा फैबाय थानाय समाव मा मा खामानिखौ मावगोन होनना आसा खालामो जोंनि भेरगाव समष्टियाव गोबां मावनो गोनां खामानि दङ माने हान्थामेलानि जौगायाखै रांखान्थि जौगायाखै सोलोंथाइ बिथिङाव जौगायाखै जोंनि ओनसोलनि गोबां लेखा गोरों सेंग्रा सिख्लाया खामानि मोनाखै दा बेफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय नाजागोन आरो से नम्बराव आं सानफ्रोमबो बुंदों जोंनि खामानि मोनै लाइमोन सेंग्रा सिख्ला बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खामानि होनो थाखाय गिबियावनो खामानि मावगोन आरो बेनि उनाव जोंनि ओनसोलाव जेसेबांखिनि गोग्लैसोना थानाय बिथिंफोर बे बिथिंफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जौगाहोनो थाखाय खामानि मावगोन बेसेबां भट लानानै नोंथाङा देरहागोन बे 31,000निबो बांसिन भट मोननानै जोङो देरहागोन ना रोखा जानानै दं UPPL हिसाबै मोनबेसे सिट मोनदों 32नि बांसिन सिट मोननानै जोङो हारसिङैनो सरकार दानो हागोन बिथाङा जाबाय 32 भेरगाव समष्टिनि बिजाथि दावबायसा बर' आरो बे समाव आङो दिनैनि